हेलो लोगोफोर, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चेनेल विथ एनादार भिडिअ। स' लोगोफोर, नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चेनेल। स' नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। स' गासै भिउवार्स, नोंथांमोन जों दिनै सावरायगोन बड' पिच एकर्डनि गेजेरजों मोननाय सोलोंथायारि आरो गुबुन गोनां फसंथानफोरनि सोमोन्दै। सेथि फसंथान हिसाबै दङ बरमायाव बाक्सा जिल्लानि बरमायाव उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि। नैथि नम्बर हिसाबै दङ नेशनेल स्पर्ट्स इउनिभारसिटि। थामथि नम्बर हिसाबै दङ अदालगुरि, बाक्सा आरो चिराङाव स्पर्ट्स अथ'रिटि अफ इन्डिया थामहिनबा SAI नि मिरु एबा बादा। ब्रैथियाव टंलायाव अदालगुरि जिल्लानि टंलायाव इनस्टिट्युट अफ लाइभलिहुड मेनेजमेन्टनि मोनसे फसंथान गायसननाय। आरो बाथियाव रौमारियाव थामहिनबा चिरां जिल्लानि रौमारियाव नर्थ इस्ट रिजियनेल इनस्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स थामहिनबा NERIM फसंथान गायसननाय। आरो द'थि फसंथान हिसाबै दङ हटेल एन्ड टुरिज्म मेनेजमेन्ट इनस्टिट्युट। स्निथि फसंथान हिसाबै दङ अदालगुरिनि भैरबकुन्दआव इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभारसिटि रिजियनेल केम्पास गायसननाय। आरो दाइनथि फसंथान हिसाबै दङ बाक्सा जिल्लानि सालबारियाव बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल मिउजियाम मोनसे लुनाय। आरो गुथि फसंथान हिसाबै दङ अदालगुरियाव नेशनेल इनस्टिट्युट अफ टेक्न'लजि थामहिनबा NIT गायसननाय। आरो जिथि फसंथान हिसाबै दङ BTAD थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल एरियास डिस्ट्रिक्टनि मोनफ्रोमबो जिल्लाफोराव नवोदया बिद्यालया गायसनदेरबावनाय। स' बेखिनियानो बड' पिच एकर्डनि गेजेरजों सोलोंथायारि आरो गुबुन गोनां फसंथानफोर मोननाया। थेंक्स।